नै बोराया दारि सिनबाय थादों नै लोगोफोर। दारियानो गुसुं गुसुं जोंनायखौनो सिनना लाबाय थादों। फैसा गैयाना नाफिदाव थांनो, ओंखायनो न'आवनो सैना लाबाय आरोना खेमसि फिसाजों। हेल' लोगोफोर, बरायबाय आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबाव। ओमफ्राय जोङो दायो मा होनो खोथिया फुहैनो नागिरदों आरोना। खोथिया फुहैगोन बोरायबो आंबो, ओमफ्राय जोंहा बियानो माने बिबोनांनि फिसाजो आरोना हाथरखि। जों दायो खोथिया फुहैनो नागिरदों। खोथिया बेसे गोजौ जाखो आं बेखौ मिथिया। ओमफ्राय दिनैसो खोथिया थिलियाव थांसै आरोना। ओरैनोथ' साहैनो थाङो, होमबाबो खोथिया थिलियाव थाङाखै आरोना। ओमफ्राय नै बिसोरो आयु अखा हानायावनो जि गोखै जाखादों। ओमफ्राय नै खोथिया फुग्राफ्रा माबा मा होनो ओइनो खासि दाग्रा लाबाय, रेडि जाखाजोब्बाय। दायो थांनोसैथ' नङा होमबा। खोथिया फोनाय जायगायाबो बाहाय गोजानसोना, ओमफ्राय थांबाय थांसै थौ। न'आव फैला दै हारि लाखाजोब्बाय, गासिबो साहा लाखाजोब्बाय, थांसै थौ। मबाइलखौ दा बिदिनो लाबाय थागोन, उनाव बेयाव होसिनोसै। मबाइल लानायखौनो लाजिदों बिहा जाम्बाया। थौ बोराया सिगां जाबाय नै, बिसोरना खोथिया बिगुमाया, ओंखायनो सिगां जाखानांगोन, बेहा सिगां जाबाय। थौ खाव खाव थौ। बेसेबां होगोन नों हाजिराखौ नोंलाय नोंनो? फै फै मुनु फै, अखा हादों नै। फुख्रिया जि गिदिर, माने नै माबाखानोसै आरोना, माथावरियानो खुरखानोसै नै जोंनिया लामाया। दाखालिबो नै जोंनिया दै नै जौ उसुं खाथियावनो आरोना, बियो सेस दलां सलां लांजोबखादों आरो बियो। माने नै दाखालिसो हाजिरा लानानै दलांखौ बानायबाय नै। थांबाय थानोसै। जोंनिया नै मन्दिरा मोनबाय आरोना, बेयावनो बाथौ मन्दिरा। ओइनो बाथौ मन्दिरा नै मोखाङाव एसे फिसासो आरोना, ओमफ्राय दासो बानायगासिनो, हायाखै, दासो बाला अन्थाइ लाबोबाय थादों आरोना। ओमफ्रायो फुरा जायाखै आरो, बानायगासिनो दासो। बोराया हारसिं जि जंगर जंगर माबाखायो, थाबायखायो, रावखौबो नेखाया। मोनायसो जा बार बारखादों, साथाखौनो बुखारसिगोन आंनिखौ, साथाखौनो बुखारहां बुखारहां जादों नै, जि बार बारखादों। आयौ ने खाव खाव, जि बार बारखादोंना, बारबो अखाबो। मानि नै लामाया जि हाब्रुगा सयथिबो अयथासार हाब्रु। आयौ अखा हागासिनो ना नालाय थाबाय जाखाया। ज' नाय लामाया लाजाया, गाद्लिना गोलैखागोन। आलासि दंसोयो, भिडिअ खालामनो। जि हाब्रुखा आरोना। आयु गोलैखानोसैमोन, गाबथाबा गाबथाबनो हाया। गथ'फ्रा मालाय नै जि लङ थाबायलांबाय, आंहा गालांजाबाय। इमान हाब्रुबा नायलाय, आयु अबस्था गैखायाहाय, इमान लेथ्रा, आथिंनो मानजोबगोन बे। सै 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 लामाया। आयौ आंखौ गालांखाबायहाय। मालाय नै फुगासिनो आरोना, दहायनो फैदों खोमा मालाय ओंखाम जाया लाफानो। ओमफ्राय जोंहा दासो आरो ओंखाम ओंख्रि जाना फैखाजोब्बाय, दै साहा लाना फैखाजोब्बाय आरोना। ओरैबायदि थांनायाव गैला, इमान हाब्रुना लामाया। आयौ साथाया बायसैहाय आंना, जालाहाय साथाया बायसै नै। फुनोसै नै दानि खोथिया माबायदि नायनोसै। दे फुदो मुनु। आयौ नै खोथिया फुग्राफ्रा, जोंहानि खोथिया बिराद हा फैगोन खोमा ना? ए मोनथामबो जानो नामा? ए बे मोननैयाल'? दे फुनोसै दानियाबा, स्टार्ट खालामदो। दे बोराय फुदो जलदि, 12थासिम फुदो। थांनोसै होनबा। ओइ इथिं बुनानै हाब्रु फैगोन। ओइ खाव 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 खाव, मोखां नायखाया। ओइ नोंहालाय इथिं नोंना। मबाइलाव निजिरदों दा बेबारे नै। थौ ओइ खाव खाव, बेखौ गारसै, साहाखौ लोंलाबा। थौ बेखौ खाव खाव। खुरैया गगोन खोमा। ए दैया गारदो, बे दैया गार, बे दैखौ गार। जोंबो जालां। दैखौ गार, बथलनिखौ खाव खाव। खान्थालखौ जोंबो जा। गया मासि मोजां जादों। बे गोसोम गोसोम जाखादों सयथिबो। जों दायो खोथिया फुनानै फैबाय आरोना, ओमफ्राय न'आव थांसै। ओमफ्राय नै दुगैनोसै, हाब्रु नांजोब्बाय। लोगोफोर, जों दायो खान्थाल लानो थांसै, ओमफ्राय जाहैनोसै। बाय बाय।